गरमलै गाइस बोथोरा जोबोद गरम आच्छा खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं स' दिपेन बर' बिथां सारा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खौसे जानायनि सायाव मा बुंदों बेखौ आङो भिडिअ क्लिप होगोनो सानदों बेनि उनाव सावरायगोन आरो बे भिडिअ क्लिप्सनि सायाव मानगोनां दावराव दैख्रेब नार्जारी सारा मा बुङो गोदोनि एबसु आरो दिनैनि दिपेन बर' सारनि दैदेननाय एबसुनि गेजेराव फाराग दं नामा बे थानाय 15 आगस्टनि उन सिगां बर'नि मोन 14 आफादफोरखौ लानानै फिन जों दुलाराय बर' फरायसा आफादा जि लेभेलाव जि स्तराव जों रल लानांगौ लादोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथांजोंबो रायलायदों जाय रायलायनायाव रबिराम नार्जारी खाम्फा बरगयारी आरो एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन बसुमतारी दङमोन खोब पजिटिभलि बिथाङाबो बुंदों जे ज'यै आवगायलांनायाव बुजाबुजि खालामनायाव आंहाबो पूर्ण समर्थन दङ नोंसोर रायलायलांबाय था आरो मानगोनां प्रमद बर' बिथांजोंबो जों रायलायदों बिथांजों रायलायनायाव बिथाङाबो बुंदों जे खौसेथिनि थाखाय आं जेब्लायबो पजिटिभ बेनिखायनो खेबथाम खेबब्रै दिल्लीयाव सिलिगुरियाव धालिगावआव क'क्राझाराव गुवाहाटीयाव रायलायनाय जादोंमोन फैयै नभेम्बर डिसेम्बराव बे रायलायनाया माने थाबथादों आरो रायलायनाया थाबथानायनि गुबै जाहोना जाहैबाय जे बे रायलायनायाव पजिटिभ मोनसे दृष्टिभंगि लानानै आवगायदोंमोनब्लाबो सिडली बाय इलेक्शन फैनायनि उनाव बे इलेक्शनाव बिसायख'थियाव बायदिसिना खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बे सिटुएशना एसे नर्मेलाइज जायो बे रेस्ट्रेन्ट जालायनांगौनि थाखाय जों आपिल खालामदोंमोन फैयै दा बिटिसि इलेक्शन फैगासिनो दङ 1.5-2 मासनि उनावनो जागोन बे खोथाखौ लानानै पुनर फिन हाग्रामा महिलारि बिपिएफनि आफादगिरिया गावनि माने आपिल खालामदों जे खौसेथिनि जि बाथ्रामोन बेखौ रायलायफिननांगौ प्रमद बर' बिथाङा बुंदों जे खौसेथिखौ खालामनोब्ला खौसेथि जुदि नांगौब्ला जोङो मोनसे फर्मुला दिहुननांगोन उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंदों खाम्फा बरगयारी बिथाङा बुंदों बे पजिटिभ नेगेटिभनि गेजेरावबो मोनसे आसाखौ जों दिनैबो नुनो मोनबाय दा बाथ्रायाव फैदो काम टु द पइन्ट बे दिपेन बर' सारनि जाय आर्गुमेन्टआ होजादों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जायखौ नुनो मोनदों दिपेन बर' बिथांनि स्पिचआव बेखौ लानानै दावराव दैख्रेब सारनि आर्गुमेन्टआ मा बेखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों सोंहरबाय दा जों नुबोदों जोंबो एसे उन्दै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिटिंफ्राव थाङोमोन रायजो हिसाबै थाङोमोन सौहैयोमोन बे समनिफ्रायनो नुबोदों बै समनि एबसु आरो दिनैनि दिपेन बर' सारनि दैदेननाय एबसु गोबां फाराग दं दिनैनि एबसुआ अर्थात दिपेन बर' सार दैदेननाय एबसुआ निउट्रेल आफाद निउट्रेल मोनसे स्टुडेन्ट इउनियन नंला नाथाय गासै दुलाराय बर' फरायसा आफादानो गासिबो बे नङा दिपेन बर' दैदेननाय नैबे मोमेन्टआव बे थासारियाव दिपेन बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा आंनि मथेब्ला निउट्रेल आफाद नंला बियो उनाव मा जाहैगोन आं बेखौ बुङाखै उनाव हयथ' दैदेनगिरिफ्रा गोदान फैयो सोलायलांनोबो हागौ बे भिडिअ क्लिप्सआव नुनो मोनदों जे बिथाङा अयथासार गगा मोन 14सो आफादफोरखौ लानानै सावरायो बेबादि सावरायनाया इलेक्शन खाथिब्ला दिपेन बर' सारनि नेतृत्वआव जायो गोबां बर'नि अर्गानाइजेसनफोरखौ थांनाय सिडली बाय इलेक्शननि सिगांबो more than 30 अर्गानाइजेसन्सफोरखौ लानानै सावरायनाय जादों आरो दिनैबो बिथाङा फोसावखाबाय 14थासो अर्गानाइजेसनफोरखौ लानानै सावरायगोन बे सावरायनाया जाहैबाय इउनिटिखौ बेस खालामनानै दा डिसकासन उइल बी बेस्ड on unity among the two regional political parties BPF and UPPL आंथ' बाव मा बुंनो जाम्बा जाम्था गल' गथ'नो दैदेनगिरिफ्रा मा बुङो कमेन्ट्सनि गेजेरजों बा बबेबा मिडियानि गेजेरजों बुंलायनानै जों रायजो राजानो फोरमायहरबा मोजां जायो लोगोसे आं दिपेन बर' सारखौ आरो बर्थमानाव बिथां दैदेननाय एबसुखौ बर्थमाननिखौसो होनदों आं सिगांनिखौबा उनखौ होनाखै बर्थमानाव
बे दुलाराय बर' फरायसा आफादा दिपेन बर' सारनि गाइडेन्सआव UPPL खौ मदद होयो, UPPL जों थाफायो, UPPL जों लोगो लाफायो। अथ'स' UPPL दोलोआ मोनसे राजखान्थि आफाद नङासो, ससियेल अर्गानाइजेसनसो। बिसिनि लोगो लालायनाया, बुंनाया, बानस'लायनाया बे मोनसेखौ UPPL खौ एटेक खालामबानो एबसुआ बानस'हरो। नांगौबा बै रायजो राजानि दुख बेदनाखौ दोनथ'बावगोनसो, बर' हारिनि बिमा माहारिनि दुखु खस्थ' हा हुनि रैखाथिनि खोथाखौ दोनथ'बावगोनसो। UPPL खौ बुंबानो बिसोर बारसोमबाय। नाथाय बैयाव बर' बिमाफ्रा मोदैयाव रथ' रथ' गबाबो बेखौ नायनायबो नङा, सोंनायबो नङा, बुंनायबो नङा। मिन्थिजोबथारबाय बयबो रायजो राजाफ्रा। लागाथार माखासे समाव बेफोरबादि दुलाराय बर' फरायसा आफादनि सुब साब थानायानोथ' बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायगासिनो दंना। सिमटम बियो दुलाराय बर' फरायसा आफादा दे UPPL नि उन उन खारफायो बा UPPL नि स्टारिं, बेखौ दिनै बर्थमानाव थानाय दिपेन बर'जों दैदेनजानाय एबसुखौ जों बुंनो हायो। नाथाय सिगांनिखौ बुङाखै बा बिनि उननिखौ बुङाखै, बर्थमाननिखौ। नाथाय BPF नि सुबुंजोंबा बिथांमोना मालाबा कन्टेस्टआव फैयो, मालाबा बिथांमोनजों थाफानाय गैया, मालाबा बिथांमोनजों कानेक्सनाव गैयै बादि जानो नागिरो। BPF खौ पलिटिकेल पार्टि सानो, UPPL खौ ससियेल अर्गानाइजेसन सानो। BPF खौ अख्रा अदम जाख्रुब लोंख्रुब जुवा होग्रा साननानै लायो बिथांमोना। नाथाय UPPL दोलोखौ गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै लामा दालां जौगाहोबायना, जोंगा मागा सुइजारलेण्ड बानायबाय, ओंखायनो मोजां मोनो दुलाराय बर' फरायसा आफादा। आं बर्थमानाव बेखौल' बुंनो सानबाय, मानगोनां दिपेन बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर्थमानाव आंहा खुनु फोथायनाय गैया बिथाङा खौसे लाबोनो हागोन होननानै। वान साइडेड गाइडेन्स खालामगासिनो दं बिथाङा एबसुखौ। आरो इसिबां राजनितिकनि हाबिलास जाथारबायबा ओंखारनानै राजनितिकआव फैदोंमोन ना। मेला सालायनो हाग्रा, मेला केपासिटिनि फारि फारि फैगासिनो दं निउ जेनेरेसन। होफिनो मावथों बयबो ससियेल वार्कखौ। बै समावनो मानगोनां बारग' चिफ BTC नि हाग्रामा महिलारि सारा मोनदांखानानै रिजनेल पलिटिकेल पार्टिया ज' जादो, बेवहाय नेसनेल पार्टिनि गोनांथि जाया होननानै बुंदों। बै समाव मानो मोनसेबो खोनासङाखै? दिनै UPPL दोलोआ जिर' जानो थांगासिनो नालाय, UPPL पलिटिकेल पार्टि इज गोइं टु बिकाम जिर' भट इन BTC इलेक्सन। दा बेखायनो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ बाहायनो नागिरदों। बिथांमोनाबो दिपेन बर' दं नालाय आफादगिरियाव, बाहायजानो नागिरदों। नाथाय बेनि अनगायै गुबुन मोनब्ला बेबायदि बाहायनो हायाबो जानो हागौमोन। मा सानो रायजो राजाफोर, लोगोसे दावराव देख्रेब नार्जारी सार? मा सानो नोंथाङाबो नोंथांनि आर्गुमेन्टखौ होबानो जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।